가서 살아야 감나 거 가이사서 타고 그렇게 봐 가이사서는 이거 속내 그래 자기 그냥 그래 사기를 떠먹을까? 가서 거라 아들 서울에 사는 나가서 그런 거 아들 나가 상장 상발에 가서 아들 남 거기 돌아 뭐해서 이 버스 खेलने से आपसे क्या कहता है वो 13 तारीख को संख्यामान या बोला तम के बना मा प्रेशराइज बा कोनो बाहि को बेसा है हम एकदम की तम ने रहा है हम धर्म थोम हम हर पे कोई सदस्य इधर नमानिता अब करे ना के दिया हमसे लगा करे कोनो ताकि भी नांखागना सुनो को छदे 나보나 एमे तो इन्वेस्टिगेशन बिसिंग तिफानो जेमो बागान तानायरो सिनि बरो फांथुन बुनि बरो फांथुन कुंकलो फांथुनता ओले फरनाय किया फरपानो बो हयतो बुनि पम्बा इंग्रि फानो मानो केनो संगापन बागन सदरकते थानजामा दंनाय बुनि बसापानो जदि खाइबे गांगाय जों दाबो सिनि बागान दसबाय थेरे दंगे थिनांगो जों যদি সিনো খানচাং মায়াং গায় তে ভবিষ্যতে হাময়াংনি মান বাহাদিবা আমন বাগিনো সমাবান সবাইলে যে খাইনে রক্ত বড় গাবো আহি যে নুকজাগবা ফাইনাই আইছি मुक्तचन्द्रपारा मंखा कल्याणपुर थानानि बिसिङाव खबजागनाय पन्चायत अंखा दुर्गापुर पन्चायत कल्याणपुरनि थांनाय 12 तारिखे चिनी जतने से ताबुकद्रानि से कत लोकको थुमुं बुबाग्रानि रिमुबे आस्था बल 1,25,000 बरक माने यागुल गोबां मानसिनि तिप्रा सारक गुबुन पार्टी दंनाय रक ताबो बरलायजाक तां आसे बरक बांखा तिप्रा मथाव हायनि किरिलायजाक अबेके चिनर मुक्तचन्द्रपारानि ताखो बुपेन काका बुपेन दे बर्मा बनि नुखुंनि बर'रावबो जोंबाय रेलियाव थांलायजाव बुबाग्राबा लगे थानसानि खरांथिसाव ग्रेटार त्रिपुरालेण्डनि खरांथिसाव अब किन्तु एडिसि आमचाया अब किन्तु जेनेरेल आमचायसि कल्याणपुरनि कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङाव अबसे 13 तारिख हर बिनि राबार बुफां गायजाक 700ता राबार बुफां गायजाकनि बिसिङाव 500 नि सेपेन गोबां राबार बुफां फुंसाबाय द्रुक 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 खेतानि क्लां थांजाक बायखा 500ता बुफां आ 500ता बुफां तानि क्लां थांबाय खाबाय लैजा खा खामलायजाक सिनि ताखौ अकरा काका भूपेन्द्र बर्मा एके चिनि अधिवेशन चले तंमानि एडिशन अधिवेशन बजेट अधिवेशन र साइमान 11 12 11 चिमि मिया 16 तारिख चिनि अधिवेशन अंखा आवन बगे जरामाया अधिवेशन पैके चिनि मीटिंग पैके तो इसे चिनि कॉक्साप लाइमों तो इसे अधिवेशन सपैमिया तिनी अधिवेशन पाइमाने लगे नो आं तिनी फाइका फाइ नुखुनि लुखुरक बे मालायका काका बे मालायका बिनि काकी बे मालायका बिनि बसाला बे कॉक सालायका प्राय 500 नि से गोबां द्रुक द्रुक तानि क्लां थांका चिनि टेबल लीडर अफ फाइथांका र चिनि ब्लॉक प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट वाईटीएफ नि चिनि तिप्रा मथानि जतन फाइथांका चिनि वारियर्स र सेंट्रल नि लीडर्स र फाइथांका आं कग्रि क्लां थांका जों जनरल आमचाइफानो जों त तिप्रा सानि बागसि सामुं ताङो जों ग्रेटार तिप्रा लेन्सि सानो ओ ताखौ केबुक सं एडिसिनि फादार तंनाय रफानो केबु फिकुमिया बर जों जतनो तिप्रा सारनो के खाजावनो दै खाजावनो बरनि बागै थाय आन बागै आं तिनि कग्रि क्लां थांका बर मेसे कमा राबार बुफां तानजाकमानि जों आबनि मुंसा थायनाय आं महाराजा बायबो कक सालायका सिनि सीएम पूर्णचंद्र सार बायबो आं जों कक सालायका आं ताबो खायने किफिरि थांफिननाय हायन हाय ओ रिपोर्ट नोट लाङि थांनाय जों एडिसि हाफांनि फासिंति ताम खायमान जों तिनि सालायनाय आबनि यागुलो थिनांगबो बरनि नुखुनि लगे तंनाय अबायगेनो जों जतने जनरल आमचाहिया एडिसि आमचाहिया जत तिप्रा सारनि लगेनो तंनाय अख रिविनो तिनि काका सुनो आं थामगै खाका सांग्रि कलां थांका तावाना देनि साइ थांका जों मुंसा बरनि नुखुनि बागै ताम खायमान आबो जों चातियाव गिनाय